नुयोब्ला नैबे गाहायाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै नैबे डाइरेक्ट न'खर गारजेननि मानसिनो खबर हरनो हागोन। जायहासो दुखु होजायो बिसो मिथियो दुखु होग्राया मालाय सानबेसे सुखुयै थानो हानो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरायनानै लाबाय लोगोफोर। बे भिडिअखौ खालामनो सानाखैमोन, अब्ला गोबाव खालामालासिनो भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर, आंनि खावलायनाया बेनो। दा माखासे डकुमेन्टसफोरखौ लानानै थांदों नामा? आंनि बुरिनि आखायावथ' डकुमेन्टस जेबो गैया। आधार कार्ड, पेन कार्ड, भटार कार्डफोर गैया नामा? जेबो गैया। बानायना लाथ'खाखै? बानायनानै लानाया मोनसे दंमोन भटार कार्ड, बियो बै समावहाय खानायावहाय बियो खोमाबोदों। आच्छा, मालाबा खारखांबावबाय नामा जेनेबा? खारखांखाबाय। सोरबा हौवाजों खारदोंमोन नामा जेनेबा? सोरबा हौवाजों खारदोंमोन, बै समावहाय बै सेंग्राजों खारनायावनो बिनि भटार कार्डआ बै सेंग्रानाव थांफादों। आच्छा। इसिबां गुवार गोसोनि अनसुला फिसाय मोननांगौआ जोबोर गोब्राब लोगोफोर। साफ्रोमबोनि खाफालाव बेफोरबायदि खाफाला थाया। इसिबां गोरोन्थि मावसेयावबो, बार बार गोरोन्थि मावसेयावबो निमाहा होबाय थानो हाग्रा संसाराव जोबोर खम लोगोफोर। अब्लाबो बे आइजोआ मा गोसो लानानै बेफोरबायदि गावनि गथ', गावनि न'खर, गावनि संसारखौ माबोरै गारनानै थांनो हाखो? बेनो जादों जाहैबाय, बे बाबुआनो जादों जाहैबाय रनजिता बसुमतारी। बिनि अन्थाव बाथाव बिसानै गाबगासिनो दङ। ओरैबायदि दुखुनांथाव गाबगासिनो दङना बिमाखौ गोसोखांनानै। नाथायब्ला मानो बुजिया, मानो बेबायदि गावनि अन्थाव बाथाव गथ'खौ मानो गारनानै खारो? दा बेफोरबायदि गथ'फोरखौ माबायदि फोरोंलांनांगौ, इडुकेसननि बागै माब्रै जौगाथाय होलांनांगौ, बेफोरनि थाखायसो सिन्था सरजा खालामनांगौमोन। नाथायब्ला दिनैहाय बेफोरबायदि अन्थाव बाथाव गथ'फोरखौहाय गारनानैहाय माब्रै खारखो, बबे बिखाजों दा स्कुलाव थाङाखै, ओंखाम जायाखै, ओरैबायदि बिमाखौ गोसोखांनानै गाबगासिनो दङ नै। दा नायनानै ला नोङो रनजिता बसुमतारी नुसनबायदोंब्ला, ओमफ्राय सिन्था खालाम नोङो, नोंनि गथ'आ नोंनि थाखाय बेसेबां दाहा जानानै गाबगासिनो दङ। दा बिसोरबायदि गथ'फ्रा मिथिया जेबो, नाथायब्ला बिसोरबायदि गथ'फोरनो दा नांगौ बिमा बिफानि अननाय। ओमफ्राय बेजों लोगोसे नोंनि गालांनाय अनसुला बिसाय दा ओरैबायदि जाया लोङा हालाय हाफाय जागासिनो दङ नै। दा ओरैबायदि दुखुआव दङ। दा नोङो बेफोरबायदि खालामनानैहाय माब्रै थांखो? दा साननैसोनि बेफोरबायदि इन्टारेस्टखौ लानानै मानो बेफोरबायदि खालामनो मोजां मोनो? दा बेनिखायनो आङो रिकुवेस्ट खालामदों, नोङो जेरावखिया थाया मानो फैफिन। दा नै नोंनि अन्थाव बाथाव फिसा आरो बेजों लोगोसे नोंनि गालांनाय हासबेन्ड बेसेबां दोहो दोहो खामग्लिदों, जाय जाजायो बिसो मिथियो। दा जेनेबा नोंनि हिन्जावनि सायाव नों माबा मोनसेफोर नांलाय खमलायफोर जादोंमोन नामा न'खराव जेनेबा? नांलायनाय खमलायनायाथ' आं जेबो बुंनो थाङा, माने जेबो उसुबिदा नांलायनाय खमलायनाय जाखायाखैबो न'खरावबो। गावसो बाबुनि आधार कार्ड बानायनो होननानैहाय बिब'नाव फैसा बिनानै लायनो बेंटलसिम थांदोंमोन। बिनिफ्रायनो बियो गारि गाखोनानै थांदों। ओमफ्राय दा जेनेबा नोंनि बुरैयानो जेनेबा दा आंनि हिन्जावनि सायाव आं बुंनांगौआ बेनोल', बियो जेरावखि थाङा मानो बियो फैफिननांगौ। आं जेरैब्लाबो बेखौ नाजावगोनानो। ओमफ्राय दा जेनेबा सिगांफोर नोंजों माबा मोनसेफोर नांलाय खमलायफोर जादोंमोन नामा न'खराव जेनेबा? नांलायनाय खमलायनायाथ' आं जेबो बुंनो थाङा, माने मा गोसोयै मा बिखायै बेफोरबायदि गावनि न'खर संसारखौ, गावनि गथ' गथायखौ गारनानै थांनो हायो? बै गारनानै थांग्रा सुबुंफोरासो मिथिगौ लोगोफोर, मा साननानै थाङो बेखौ नों आरो आं मिथिया लोगोफोर। नाथाय जाय समाव फिसानो बिमानि गोनांथिमोन, जाय समाव बिमाया फिसानो गियान सोना होनांगौनि सममोन, नाथाय बे समाव बिमाया गावनि फिसाखौ, गावनि फिसानोसो गावनि गाज्रि आखलखौ देखायनानै लाबाय लोगोफोर। जोंनि गेजेराव बेफोरबायदि बार बार होबथासेयावबो जाफ्लेबाय थानाय नुनानै आंनाव मोनसे साननाय फैदों लोगोफोर। आं मिथिया बे आंनि साननाया मोजां ना गाज्रि, कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर। आं ओरैबायदि सानदों लोगोफोर, जायनाखि हाबानि सिगां माखासे खबरिया थांनाय बा अथराइज थांनाय समाव माखासे लिरनाय लेखा बिलाइयाव
बैफोरबायदि लिरबा मोजां जागोन नामा होननानै आं सानदों आरोना लोगोफोर। बे आंनि साननायसो, जादों जायाखै आं जेबो मिथिया, कमेन्टआव हर। जेब्लानाखि अथराइज खबरिया लायनो थाङो बै समाव सिख्लानि न'खरनिफ्रायबो सेंग्रानि न'खरनिफ्रायबो मोननैजों गोरोबलायनानैसो बे अथराइजखौ लिरनाय जायो। बे लिरनाय समाव ओरैबायदि लिरबा मोजां जागौ नामा होननानै आं सानो आरोना। जेनाखि नोङो बे हिन्जावखौ गारोब्ला एथ' लाख जुरिमाना होनांगोन आरो नोङो बे हौवाखौ गारोब्ला एथ' लाख फैसा होनांगोन। बे अथराइज बेलायाव लिरोब्लाबो मोजां जागौ होननानै आं सानो आरोना लोगोफोर। अब्ला लोगोफोर आं बे भिडिअनि सायाव बारा गोलाव बुंनो सानाखिसै, एसेनोसै। जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंनि बुंनायाव गावनि बर' हारिनि सासे आंगो सुबुं साननानै आंनि बै बुंनाय गोरोन्थिफोरनि सायाव जेन निमाहा होयो आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लायो। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।